Hello everyone, kulumby. नोंथांमोनखौ गासिखौबो गोबावनि उनाव दिनैसो आंनि भिडिअ आरोबाव बरायफिनबावनाय जाबाय। गोबाव जाबायमोन आं भिडिअ होयिया माने एसे थांलाय फैलाय बिराद बिदिनो लाइफनि स्ट्रागल सोलिबाय थादों नालाय बिदिनो क्लास थांनाय माबा थांनाय बायदि आरो ओमफ्रायो आङो मैया लाइभ फैदोंमोन। फार्स्ट टाइम आंनि लाइभआव लाइभ फैदों आरो आं लाइभ फैफेराखैमोन जेरावबो फेसबुक होन वाट्सएप माबा माबि बिदिनो इउटुब फेसबुक होन बेफोरबायदियाव आं जेरावबो लाइभ फैफेराखैमोन ओमफ्राय मैया फार्स्ट टाइम फैबाय आङो एसे रायज्लायबाय गोबांनि कमेन्ट्सफोरखौनो आङो कुइसन्सफोरखौनो रिप्लाय हरनो हायाखैबाबो बाखिखिनिखौ होदों आरो दे बेखौ दोनथ'बाय ओमफ्राय दिनैनि जा मेन टपिक जागोन बियो जाहैगोन अमा फिसाया जोंना दा गोबां दंसै बेखौनो आं दा नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय दा लास्टावहाय आं माखासे खोथाखौ खिन्थाफिननोसै ओमफ्राय लोगोसे आइनि कन्टेक्ट नाम्बारखौ सिगाङावनो होखांखाबायमोन होमबाबो दिनै खनसेबाव फिन आइनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होबावगोन जाहाथे नोंथांमोनहा अमाखौ नायनानै फसायोब्ला बे नाम्बाराव अर्डार खालामहरनो हागोन आरो थुदि बिदिब्ला अमा फिसाखौ नायहैनोसै। मथि जाबाय आं बिरादनो मथि बोरैबा हांबावगोनथाय दे जोंनि फार्मा अमा फिसाखौ दायो आं देखायनोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दुदु दुदु ओइ आर्मि हिन्जाव बेना फाख्रिया मानैमोन मासे थैबाय बुरजाथारमोन बिनि फिसाया 15थामोन ओमफ्राय 7था उन्दुसिनानै लाबाय बियो ओमफ्राय दा बिसोरल'सै आरो। हाय सिख्लाफोर माबोरै दं? नै लोगोफोर दायो अमाया दङ बिरादनो मासे बिमानियानो बुरजामोन ओमफ्राय उन्दुसिनानै लानानै सेस माखासे फोथैजोब्बाय ओमफ्राय होनबाबो दङ आरो दा बाखिखिनि दङ होमबाबो नै बिसोर दाबो मास मोनसेयानो जाथ'वाखै जिखि जाया जि मोजां नुदों मालाय ओरैहायबो दं नै बिसिना बिमाया How cute जि मोजां उन्दुनानै थायो नुबायना बाहायबो दङ नै नोंथांमोनहा नांगौबा अर्डार खालामनो हागोन माने आइनि नाम्बारखौ दायो खिथागोन आङो ओमफ्राय बेवहाय नोंसोरो फन हरनानै बुकिं खालामहरनो हागोन आरो दा गोबां अमा बिमानि फिसा दङ आं लासैनो देखायलांगासिनो गासिखौबो बिदि उन्दुबायलै नै जि मोजां उन्दुनानै थायो बिसोरो ओइ ओइ आं दोननोबो जाया खोमा गथ'फ्रा एथिनिखौबो देखायनि आं नै बिसिना बिमाया ओमफ्राय नै बिस्रा खनायावसो थाबाय बेनाबो बुरजाथारमोनलै ओमफ्राय बिराद बुरजा उन्दुसिनानै लाबाय बियो हेमसियाराबो बिदि एखे मानै जादोंमोन बिनिया ओमफ्राय बिदि एखे मासेखौबो उन्दुसिनानै बुथारनानै लाबाय बियो नैबेवहायबो बिमा मानैनि फिसा दङ नै बिसोरबो जा मोजां उन्दुना दं गाइखेर जाखांबाथाय जि मोजां उन्दुनानै थायो किउटि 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 हाय आंनि सनाफोर फानहरनोसो हरनोसैलै आंहा गाबनो ओंखारलायनाय बिसोर दाबो मास मोनसेयानो जायाखै दानो बिराद मोजां देरखाबाय आदारखौ दासो एसे जाहांदों सोरबा ओमफ्राय जाथ्राखै आरो एसे ओरैनो सोलानायहांदों बिसोरो नभेम्बरनि माबायाव फानजागोन नभेम्बरनि गेजेराव फानजागोन आरो नभेम्बरनि गेजेर थारिखआव फानजागोन
नै बे बिमा मानैनि फिसा बियो बुरजाथारमोन बिसिनियाबो ओमफ्राय माखासे बिदिनो थैयो आरोना बिराद खस्थ' जोथोन लानांगौ जायो ओमफ्राय बिदिनो हाजोबा आरो जोथोन लानो बै उनथिंनिया जाथ'वा दानो बै उनथिंजायबो दङ बेहायबो दं ओमफ्राय नै जाबनानैसो थाजोबोगासिनो नै मा मोजां मोनोथाय इदि उन्दुनो बेहा बिमानि बिखुङाव बेहाय बिसोरो बिमा माथामनि फिसा दङ नैबे हेमसियारनि फिसाबो दङ ओमफ्राय मासेबो हेमसियार सनाखै हेल' हेमसियार हाय मैनारि बेनि नामा मैनारि फाख्रि सिख्रिखाय मैनारि नाम दोनदां बिनिखौ ओमफ्राय नै बेना फिसाया गोजानावसो थाबाय नोंथांमोनहा नांगौबा आइनि नाम्बाराव फन खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन ओमफ्राय बेसेबां लायो बेसेबां मायो बेफोरखौ आइजों रायलायहरदो हाबसोनानै थाहैजोब्बाय मालाय बिमाया नैबेना किउटार ओमफ्राय फिसाखौ जोथोन लानो रोङा बियो बिराद लोक्षि सारा उन्दुसिनलाबायो बुरजाथारमोन बिनि फिसाया ओमफ्राय गैला उन्दुसिना लाजोब्बाय 14थामोन ओमफ्राय दा गैला एसेल'सै 7ता नामाल'सै बिनिया गैला बिनि बिमाया बियो यर्कशायार पियर बियो ओमफ्राय उननियावबो दङ ओमफ्रायो बिसोरो दानि फिसा जाथ'वा ओमफ्राय नै इहाय दङ दुगा बर'मोननि पार्टि बियो मासे फाख्रा सिख्राखौ न'आव दोनदोंमोन आङो नैबे आर्मि हिन्जावखौ नैबे दा बिदि देरबाय ओमफ्राय दुगा बर'आ नै हे दुगा बर' उथिलाय एसे उथिलाय देलाय उथिलाय देलाय एसे है एन्जर मोखां एन्जर मोखां आर्मि हिन्जावआबो एसे सिखारलाय देलाय सेंग्राफोर नायनोनो सेंग्राफोर सिख्लाफोर नै आर्मि हिन्जावआबो देरथारबाय ओमफ्राय नै बियो बुन्दिसो बियो बिराद किउट माने ओंखायनो न'आव दोनदोंमोन आङो नैबे हेमसियार ओमफ्राय नै दुगा बर'आ एसेबो सिखारदिया दुगा बर' सिखारलाय इ देखो दुगा बर'आ बेसेबां गिदिर जाबाय दुगा बर' मालाय उन्दुनायखौ फोजाबाय आंहा दे उन्दुफिनदो दे भिडिअ स्केप फैदां नोंसोरखौ ओरैनो सिखारनो होआखै नै बिसोरबो दानो फिसा जाथ'वा जागोन एसे उनावहाय दानो जाथ'वा बहुत ज़्यादा क्यूट है रे बहुत ज़्यादा क्यूट है हाय क्यूटिया नायदो जिबां क्यूट ना बिनिया 3-4 जादों इनिया नै किउटी नै बिनिया बेखिनिल' जाखादों मासे गोथै दंमोन आरो बिना गोरलैयाव माने गोबां साइज किउट जायोथाय
नायनो जि मोजां मोजां देरबाबोथ' आदार मोजां होबाय थानायबा बिदि किउटआनो जायो ओमफ्राय होमबाबो गोरलैनि किउटआ आलदा जायोना स्मुथनो हाय जि लांजानो गियो हाय टुटु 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 भिडिअस खालामदों दे नोंसोरखौ गिनो नाङा होमबा नुबायना नोंथांमोनहा अमा फिसाखौ गासिबो मोजाङै खोनाहैया जानो हागौ आंना माइकआनो आंनि फनावहाय एडजास्ट जाला बे अमाया मानो दावराव खालामना होबाय थाखोबा होमबा नोंथांमोनहा अमा फिसाखौ नुजोब्बायानो ना ओमफ्रायो दा गासै जोंनाव अमा फिसाया 9था बिमानि फिसा दङ आरो ना गासै 50थासोनि एसे बारायाव दङ दा बर्थमान ओमफ्राय दा नोंथांमोनहा रायलायदो आइजों रायलायहरदो ओमफ्राय आइनि नाम्बारानो जाबाय 9678221040 9678221040 ओमफ्राय मोनसे खोथा आं बुंनो नोंथांमोनहा जानला माला टाइमावनो अननानै हरनो नाङा माने खामानि थायो नालाय गोबां खामानि थायो थ' बेनिखायनो बिदिनो 11थासोनिफ्राय साननि आरोना सानसुनि 11थासोनिफ्राय बिदिनो बेलासिनि 3था बेबायदि टाइमसिबाङाव हरबानो जाबाय दे 11थानिफ्राय 3थासिम बे टाइमाव 11थानिफ्राय 3थासिम बे टाइमाव हरबानो जाबाय आरो होमबानो रायलायनो मोनगोन मोजाङैनो ओमफ्राय मोनानि टाइमाव हराबानो मोजां माने गामियाव बयबो थाब उन्दुयो होननानै नोंथांमोना मिन्थिखायो नालाय बिनि थाखायनो टाइमखौ खिथाना होखाबाय आं ओमफ्राय मोनसे खोथा आरोबाव आं बुंनो बे नाम्बारावहाय आया वाट्सएप दङ हा वाट्सएप खुलिनाय दङ ओमफ्रायो मा होनो बेवहाय गोबाङानो बिराद मेसेजबो खालामो आरोना थ' ओंखायनो आं बादा होनो सानदों माने मेसेज खालामलाबायनो नाङा अमाफोरखौ सोंहरबा सोंहरजायो ओमफ्राय होमबाबो बेखौ आया रिप्लाइ खालामनायानो जाया बांसिनानो माने जोंनाव नेटवार्कआ प्रब्लेम नालाय ओमफ्राय वाट्सएपखौनो खेङा आरो बियो बांसिनानो ओमफ्राय नांगौबा नोंसोर डाइरेक्ट बे फन नाम्बार होनायावनो फन खालामहरनानै बुकिं खालामहरनो हागोन आरो बिदिनो मोजां गाज्रि सोंहरनो हागोन थ' होमबा बेनो थाबाय आंनि रिकुवेस्टआ नोंथांमोननिसिम नोंथांमोना गाज्रि दामोन आरो ना वाट्सएपआव मेसेज खालामालासिनो डाइरेक्ट फनाव सोंहरबानो जाबाय आरो अमाखौ नांमारगौब्ला थ' होमबा बे भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आंबो दा मोजाङैनो दंथ'यो आरो दाथ' लोखि फुजा सोलिगासिनो लोखि फुजाखौ जोंथिं जायानो ओमफ्राय लोखि फुजाया ओमफ्राय माबायाव जायो आरोना बिजनियाव जायो बिजनि लोखि मन्दिरा बेवहाय जायो आरो बिजनि लोखि मन्दिरावनो एक्सप' जादों ओरैनो मेला गिदिर जायाखै नङाबाथ' बुहुत मेला गिदिर जायोमोन बिजनियावहाय थ' आं मा बुंदों बुंलांखोथाय आं मिन्थिला ओमफ्राय आं जेखिजाया अमाखौ खिथाबाय ओमफ्राय अमाखौ नायनानै फसायदोंबा फन खालामनानै बुंहरबानो जाबाय आरो आइमोनहा आंनि ओरै मा होनो स्टिकजों सेल्फि स्टिकजों ओरै फन खेबनानै भिडिअ खालामनानै हारसिं फनजों रायलायबाय थानायखौ नायनानै मिनिहरगासिनो ओमफ्राय आं बेनिफ्राय गोबाव रायलायबाय थानो हाबावनाय नंला बिनि थाखाय सरि ओमफ्राय थेंक्स फर वाचिं माय भिडिअस ओमफ्राय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं मोजांजों लोगोसे बाय बाय लाभ इउ एन्ड टेक केयार